जों दिनै थांगोन, शुटिं दं आरो बेयाव लिंहरदों, बेनिखायनो थांनो नागिरदों। Welcome back to our channel to PB creation. नोंथांमोना जोंनि भिडिअखौ मोजां मोनोब्ला नायलांबाय थादो। जों थांगासिनो। थांबाय थादो जोङो आरो माने इयाव गाखोनोसै आरो थांबाय थादो। आंनि गोसो गोनो गोथो नों दाजा खुगाजों फोरमायनो। फाइनालि जों दा मोनफैबाय, खिन्थु जों सरि हा लोगोफोर, जोङो माने भिडिअखौ लास्लाबनो हायासै, माने टाइमा जोंना एसे सर्ट जाबाय आरोना, मिलायासै। ओमफ्राय माने जोंहा फैनानै एसे लेट जाखादों, बेनिखायनो जोंखौ जुलि जुलि लिंहरनायखाय जुलि जुलि फैनानै ड्रेस चेन्ज खालामनानै दख'ना सख'ना गानजोब्बाय आरोना। ओमफ्राय जों आंखौ दा मेकाप आर्टिस्टआ मेकाप खालामगासिनो। मेकाप आर्टिस्टनि मुङा जाबाय जे हिमानि नार्जारि आरोना। बिराद जोबोद जोबोद मोजां मेकाप खालामो। जुदि सोरबाफोर नांगौबा बुंहरजागोन, मेकाप खालामजागोन। ओमफ्राय नै दा मेकाप खालामबाय थादों। ओमफ्राय दा नायलांबाय थादो ना माबायदि खालामो, सब फुरा देखायनो नाजागोन आरो जोङो। ओमफ्राय नै आंना माने रुला जाबाय जे न'आव थानाय आरोना, न'आव थानाय, बिनिखाय बिदि खालामबाय। ओमफ्राय जोंना नै एक्ट्रिस मेन एक्ट्रिस आरो बियो। ओमफ्राय माने आंनि रुला न'आव थानायखाय ओरैनो सिम्पोल मेकाप खालामबाय आरोना, बारा एसेबां माबायासै। नायदो, रेडि जाबाय। हे सोर लोगोफोर, आं नोंसोरखौ मा होनना बुंगोन दा, माने आङो सक जादों आरोना। आंनि माने रुला हाबा जानाय, ओमफ्राय सिन्दुर लागायनांगौनो। नै दा आं सिन्दुर लागायना होबाय आरो मेकाप आर्टिस्टआ। आं बिराद सक जादों, बाप्रे। माने फार्स्ट टाइम आरोना आं बेबायदि रुल मोनफेरदों। माने गोदनायाव मा होनगोन मंगल सुत्र, ओमफ्राय सिन्दुर फथा लालायनाय फार्स्ट टाइम आरोना। माने फार्स्ट टाइम खालामफिनदों, आसान गानलायलायनाय। माने आंनो खोन्थाहराखैमोन आरो बेबायदि रुल दङ होननानै। बास आंखौ शुटिं दङ होनना लिंहरदों आरोना। ओमफ्राय दा बिदि बुंनो सक जादों आरोना, खिन्थु मोजांबो नांदों। आं फार्स्ट टाइम बेबायदि खालामफेरगोन। स' नायलांबाय थादो लोगोफोर। जोङो दा भिडिअ खालामखांना जिरायना दङ ओरैनो। ओमफ्राय माने आं फार्स्ट टाइम बेबायदि लानानै माने हाबा जानायनि रुल खालामदों। आंखौबो जानहरदों ना बेखौ खालामदे, बुरै नुखादों बुरै। नै लोगोफोर, जोङो दा थांनोसै न'आव। माने जोंना शुटिंआ माने जोब्बाय, माने जोंनि रुला एसेल'सोमोन ना, बेनिखाय जोङो बारा माबायासै आरो ना, थाबाय थाला, थांसै। ओमफ्राय जोंना नैबे भिडिअआ साननैसो आगोलावनो खालामनायमोन, एडिटआ गोबाव लाबायमोन आरो ना, एडिट खालामनो हायासै। ओमफ्राय नैबेनि जा नैबेनि शुटिं खालामनायनि प्रम' भिडिअबो ओंखारबाय। स' नोंसोरो नायनो हागोन, जोङो डिसक्रिपसनाव लिंकखौ होनो हागोन आरो ना। स' नायलांबाय थादो। न'आव रिटार्न थांफिनसै। नायलांबाय थादो। थांबाय थानोसै।